गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आं आंनि बे भिडिअ बरायनानै लानाय जाबाय। मोनसे बाथ्राया मा, दा समाव जोंहा अमाखौ लानानै बायदिसिना पलिटिकेल दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जोङो माखासे निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों जों नुनो मोनदों। दा बे बिथिंनि बेलायाव जोंहा दानि बिटिसिनि ना इएम मानगोनां राकेश ब्रह्म नामा बिथांनि माने दायित्व गोलैयो आरो बेफोरबायदि माखासे खामानिफोरा बिटिआर रेकर्डनि उनावहाय बयनिख्रुइबो जोंनि सुबुं समाजनि गेजेराव नोजोर गोग्लैनाय मोनसेल' मस्ट फेमास मिशनानो जाहैबाय मा, पिग मिशन। बुंनो थाङोब्ला अमानि मिशन। दा बे पिग मिशन अमानि मिशना बै समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै जोंनि हारिनि गेजेराव बेसेबां जौगानाय लाबोखो दा रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव। जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय जों बायदिसिना बिथिंनि लामाजों जोङो आवगायलांखानांगोन। नाथाय बे पिग मिशननि गेजेरजों जोंनि हारिनि गंबैसे गामिनि साबैसे मानसिफोरा दिनैयो अमाखौ मोनफुंनो हाखो, बे अमानि सायावनो जोंहा माखासे पलिटिकेल इस्यु ओंखारां जों नुगासिनो दङ। लोगोसे गिबियाव आं गासैबो बर' बिमा माहारिखौ खुलुमहरनाय जाबाय। दा बे बिथिंनि बेलायाव जोंहा इउपिपिएल पार्टिनि सोर बिथांजोआ आं मोजाङै मिथिया, खारन आं पलिटिक्सनि फिल्डआव बारा आं थाया। बिथांजोनि मुंखौ बिना नामा होननानै आं मिथिनाय जादों। दा बिथांजोनि बुंनाय फंनैसो कमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना खोनासंग्रोनानै लादो। बिक्रम दैमारिनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो, आङो बेखौ लेखा गोरों होननानै आं मानियो आरो आंजों गाज्रिबो नङा, रायदावोबो आब' होननानै। फंबाय हिसाबै आं बेखौ खावलायनो लुबैदों, माने राकेश ब्रह्मनि जे अमा राननाय बेखौ जे बिथाङा फल्स बाथ्रा बुंबाय, आं बेखौ खावलायनो लुबैदों। फंबाय, बिथाङा लेखा गोरों गथ' हिसाबै जानला मेला दा बुं, आं बेखौ खावलायनो लुबैदों। मानो होनोबा बे अमाखौ साप्लायारानो डाइरेक्ट गारियाव दिखोनानै लानानै फैखानायखा। आरो दाखालिबो आङो नैबे 13 नाम्बार समस्थियाव रानदों, डाइरेक्ट बिथांमोना साप्लायारानो लानानै फैदों। बेखौ राकेश ब्रह्मआ बाया, मालाय साप्लायारासो बायो। बेलाय इएमआ बहानि अमा बायनांगौ? सोरनावबा बाखि लानानै होदों, माबा होदों, सोरबा बुरैनाव बाखि दङ, एकदम नंखाय बाथ्रा बियो। दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों, फंबाया जानला मेला बुङालासिनो एसे सिन्था खालामथोंसै। दाना गिदिर गिदिर लिडारफ्रा गावसिना बिपिएफना फैजोब्बाय, दालाय मानो दाख्लै नमिनेसनावबो जोंना आदा खाम्फाया मानो थाफायाखै? बेफोरखौ एसे नोजोर होबानो जायोना। गोबां लिडारफ्रानो गैयामोन ना, मानो फैदिया? बेखौबो एसे साननानै नायथों। दा ओंखायनो खावलायनो नागिरदों, जोंहा मानगोनां बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौबो फल्स रावै दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आब' प्रमिलाया बुंलायबाय। आं आब'खौबो खावलायनो लुबैदों, मानो होनबा जों क्लास 5 बा आब'आ लिडारखामोन। ओमफ्राय आब'आ माने लेखा गोरों मानसि, एमएलए जालांबाय, मन्त्रि जालांबाय, गोबां खामानि मावलांबाय। बर' आइजो हिसाबै जों बेखौ बिराद बाख्नायो, सनमान होयो। नाथाय नंखाय बाथ्राखौ दा बुंथों आब'आ। माने चन्दन ब्रह्म सारा माब्लाबाबो इउपिपिएलनिफ्राय थांफिननाय बाथ्रायानो गैया। मानो होनबा बिथांनि खुगानिफ्राय बिथाङा बुंगासिनो दङ जे आं माब्लाबाबो थांफिननायखौ सिन्था खालामाखै होननानै। दा बेखायनो आं खावलायगोन, मानगोनां बे बारग' मन्त्रि एमएलएफोर सार आरो मेडाम मोनहा जानला मेनला इउपिपिएलनि बागै बा जोंहा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे पार्टिया माब्लाबाबो नोरजिया नङा, गोख्रोङैनो दं। आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जासिनदों। बिपिएफनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रानो फैबाय, दिनै चन्दन ब्रह्ममोन आरो एसे बावैसो उनाव फैबावगोन सोरबा। आं बुंथ'ला, बुंबाबो दानो न'आव थांनानै दंहैलायगोन बिसोरो। आं बेखायनो खावलायबाय, जाहाथे बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ दा बुंथों, बेखिनि बुंबाय। बे चेप्टारा थांबाय आरो गोदान मोनसे रिफ्लेक्सन चेप्टारा मा, बिटिआर रेकर्डनि उनावहाय 6 मान्थनि गेजेराव बा बिटिआरनि मावफुंनो गोनां दफाफोरा जुदि मावफुंजायाबा आं नोंनि न'नि लांगोनायाव बा सोरनिबा न'नि लांगोनायाव थांनानै गोदोनायाव दौलें लागायनानै फासि नांना थैगोन बायदि बायदि बाथ्रा। 2 बोसोरनि गेजेराव जोंनि बिटिआरखौ बिटिसिखौ ना क'क्राझारखौ होनखोथाय सुइजारलेण्ड बायदि बानायगौमोननो। नुदों सुइजारलेण्डआ बहा? नुदों? नुवाखै। बेखायनो दिनैनि बे स्टेजआव जोङो सोरबा लिडारनि मोद्ला मोद्सि मिनिंलेस
बाथ्रा कमेन्ट शेयार खालामनायखौ जोंहा खोनासंनो टाइम गैया आरो लोगोसे जाथावथारै जायफोर लिडारफोरानोखि जाथावथारै कमेन्टखौ निउस मिडिया पर्टेलनि गेजेराव जों रायजो राजाफोरनि सिगाङाव शेयार खालामबाय थायो बैफोर कमेन्टफोरनि एगेन्स्टआव जोंहा रिएक्शन कमेन्ट हरफिननो हानाय मोन्थाय दङ दिनैनि बे स्टेजआव जोंहा जोंनि हारिनि लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दानानै गालांनाय जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि बैफोर थांखिफोरखौ जोङो बायदिसिना लामाजों दिनैनि स्टेजआव जोङो होसोबायनानै जोङो जाफुंसार होनो नाजानांगोन लोगोसे बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंबो जोङो मेजरलि जोंनि बे आलादा रायजो सोरजिनायनि जा सिमां जा थांखि बेखौ जोङो नाजालांनांगोन पलिटिकेलि बेन्दोङाव थानानै पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय था बेखिनिखौ रिक्वेस्ट खालामहरबाय नाथाय पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय थानाय समावनो सोरबा सोरनिबा पार्सनेल लाइफखौ रिलेटेड खालामनानै पलिटिकेल इशु जुदि खालामनो सानदोंब्ला बै मानसिखौ जोङो नोजोर होगोन जेरावनोखि पलिटिक्सनि बाथ्रा बे पलिटिकेल बिथिङाव सोर पलिटिकेल लिडारा जों गासै रायजो राजाफोरनि थाखाय एसेब्लाबो मोजां लोगोसे बै लिडारनि दैदेननायाव जोंनि माखासे थासारिया जोंनि गासै बर' हारिनि ओनसोलनि जा सिस्टेम आरो सिचुएशनफोरा एसेब्लाबो मोजां लामायाव फैयो बेबायदि लिडारखौसो जोङो पलिटिकेल फिल्डआव जोङो सापर्ट होनांगौ बिसायख'थिया लेमा 5 बोसोर जोबगोन फैगोन थांगोन बेजों जोंहा मेटार गैया मेटारा मोनसेल' जाय लिडारनि दैदेननायाव जोंनि गासै ओनसोला एसेब्लाबो शान्ति फैयो एसेब्लाबो माने स्ट्रं फैयो बेबायदि लिडारखौसो जोङो सापर्ट होनांगौ दिनै बिटिआर एकर्डनि उनावहाय बुङो गोजोन शान्ति फैबाय आं जुदि बुङो बहा शान्तिया बहा गोजोना आरो सासे बुंगोन मानो फैयाखै शान्तिया बबे सिस्टेमाव मा शान्ति फैदों दिनै बिटिआर एकर्डनि उनावहाय जाय एकर्डनि गेजेरजोंनो मानगोनां एनडिपि ब्रादार्सफोरा दिनै फैदोंमोन बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैखांनायनि उनावहाय दिनै मानगोनां एनडिपि ब्रादार्सफोरा दिनै पलिटिकेलि डिभाइड जाजुना दं बि माबा मोनसे गोजोन जाबाय नामा हा दिनै बिटिआर एकर्डनि माखासे क्ल'जफोर दं दफाफोर दं मेजरलि 3 4 मोनबासो माने मेजरलि मावफुंथारनानै लाथारनांगौ बैफोर दफाफोरखौ दिनै बे बिटिआर एकर्डनि उनावहाय गभर्नमेन्टआ 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दं अब्लाबो दिनैनि समाव जोङो इमप्लिमेन्टेसन खालामनायखौ जोङो नुनो मोनदिया आरो जों मालाबाबो नुनो मोननाय नंला बायदि मोनबाय आं रायजो राजा नोंथांमोन नाथाय बैफोर माखासे लिडारफोरा दिनै गावबा गावनि पलिटिकेल केरियाराव दिनै ओरैबायदि बिजि आरो बैफोर लिडारफोरानो दिनै बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिनैनि समाव एसेबो सानाखैबो जानो हागौ बिएसि एकर्डआनो जा बिटिसि एकर्डआनो जा बा बिटिआर एकर्डआनो जायाथों मानो गासैबो बुहुमाव थानाय बर' फिसाफोरनि सम्पतिजोंसो लाबजानाय मोनफा एकर्ड बेखायनो साफ्रोमबो बर' फिसाफोरा बुंनो हानाय मोन्थाय दं पावार दं रावखौबो गिनाङा रावबो पलिटिकेल लिडारखौ गिनाङा रायजो राजा नोंथांमोन सिदा आसि थुनानै थोंजों बाथ्रा बुं मा खालामनो नायथार खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि